खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय दाख्लै जोंहा बिनानावखौ हरदोंमोन ना रौतायाव, दा बिनिनो जोंहा आथिमंगल जानानै फैलायबाय दिनै। दा बिथांनि बिनानावनि जि आथिमंगल बियो माबायदि जायो बेखौ नोंथांमोना फारि नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय। आं नोंथांमोननो जेसे हायो देखायनो नाजासिगोन आरोना, नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबाय। लोगोफोर नै जोंना संनाय खावनाया रेडि जाहांबाय। जोंहा 12 बाजिबाय नालाय ओंखायनो रेडि जाबाय आरो संनाय खावनाया मोनसिगोनानो। जोंबो अमा बेदरा रेडि जाबाय, ओंखामाबो नै जाबायानो, भाजा जाबाय। मथा मथि जाबानो जाबाय आरो ना। दा संनाय खावग्राफोर दालि संगासिनो नै बिराद फेमास। लोगोफोर साहाखौ बेयावनो फुदुंदों नै, एकदमबारे लोंबानो जाथारबाय। दाबो होआ ओमफ्राय जोंना संगासिनो नै मोनथारसिगोन। जाजाबाय जानायाथ' जाजाबायना। नै लोगोफोर जों संनाय खावनायखौ गेसजोंसो खालामबाय। गेस टेंकि गंब्रै, अरदाब गंथाम आरो बैथिं साथिं गंसेबाव। साथिं गैला? बेखौनो लाबोबायना।